खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 24 फागुन दान 1431 एबा 9 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा थुलुंगानायजों बुंफबनाय जागोन आरो गुबुनफोरखौ दैदेननो साखा-फारा जागोन। गोलाव दावबायनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ, नाथाय जिरायनाया नोंथांनि मेंनायखौ खम खालामगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरनि थाखाय प्रम'शननि मिजिं दं। मोजां मोनलायनाय सोमोन्दोनि थाखाय साना सरासनस्रा जागोन। दिनै नों गावनि रागाखौ दबथायनांगौ। जुदि नोंथाङा मावा अब्ला नोंथाङा गावखौ जेंनायाव गोग्लैनो हागौ। जायखिजाया आंखालखौ नोंथांखौ माबा मोनसे गोदान सोलोंनाय एबा बुजिनायनिफ्राय हेंथा दाहो। थांनाय साननैसोनिफ्राय नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनाय फिसा-फिसौ बेरामफोरा दिनै सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना रंजानाय आरो खुसिजों बुंफबनाय सान जागोन। नोंथांनाव गोबां खाबुफोर थागोन आरो बैसोगोराफोरनि मददआ नोंथांनि राङारि थासारिखौ गोबाङैनो साबसिन खालामगोन। नोंथांनि नखरारि जिउआ खुसि आरो रंजाथाव जागोन। नोंथाङा मोजां सावस्रिखौ रंजानो हागोन। सरासनस्रायै मानसिफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन आरो नोंथांनि अनसायनाया बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मख'जाथाव जागोन। खामानिनि सोमोन्दै नोंथाङा सासे लोगोखौ लोगो हमगोन आरो बे जथुम्माया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मावख'आव खामानिनि बाहागोआ रेजें जागोन। नोंथाङा नखरजों बांसिन सम हगारगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि आसाजों लोगोसे जि-जोम फालांगिफोरनि थाखाय बे साना जोबोद मोजां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोजां सावस्रिनि थाखाय नेम बादियै यगा खालाम। गोदान फार्निचार बायनो थाखाय बेयो मोनसे साबसिन सान। सावस्रि जेंनाफोरनि थाखाय नखरारि राहाफोरखौ बाहाय। नोंथांनि पार्टनारनि सावस्रिया नोंथांखौ जिंगासिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै सिरि आरो नारसिनथाय गैयै थानाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। बिजिरसालि आरो आयेनारि आयदाफोरा सुस्रांजागोन। मोजां मोनलायनाय आयदायाव गोरोबलायनाय थागोन। गुबुननि दावगानायाव गोसो बायनो नाङा। गोब्राब नाजा आरो नोंथाङा थारैनो मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि मुलाम्फाया गोरलै जागोन। जिंगाया खम जागोन। गोसोआरि महरै दिनै नोंथाङा जोबोद सांग्रां जागोन। नोंहा बायदि रोखोमनि प्रेमनिशन्स थानो हागौ। नोंथांनि सानफ्रोमबोनि जिउआव माखासे सोलायनाय फैनो हागौ। सासे खाथि सुबुंनि सोलायनाया जानो हागौ। नोंथाङा फरायनायाव गोसो होगोन। नोंथाङा लिरनाय आरो डकुमेन्टेसन हाबाफोराव जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। बे दानाव जिउ राहायारि दावबायनाया बांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि देरसिन आरो मावख'गिरिफोरनिफ्राय मदद, बाख्नायनाय आरो बान्था मोनगोन। नोंथांखौ नोंथांनि खामानिनि जायगायाव नुनो आरो खोनानो हागौ, जाय नोंथांनि गोजोननायखौ बांहोगोन। नोंथाङा गोख्रै रां आर्जिनाय बिथांखिफोर एबा गोसो बोनो हानाय जासिनायफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे गोरोन्थि बुजिलायनाया नखरारि आबहावाखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि सोरबा थांखि दैखांनो सानथांखि लादोंब्ला दिनैनि साना बेनि थाखाय मोजां सान नङा। नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जानो थांगासिनो दं। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय मोननो हागौ। नोंथाङा बेलासियाव सासे लोगोनि न'आव थांनो हागोन आरो नोंथाङा टेनसन फ्रि मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिफाजों मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन।
बे राशिनि उखिलफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान, मानोना जाफुंसारनाया मोनसे गिदिर केसआव फैगोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे सारप्राइज मोननो हागौ। गोसोआरि गोजोननि थाखाय थानसालियाव गोमो बिबार बाव। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा गोब्राब खामानि मावनांगोन। मेलेमारि हाबाफोरा जाफुंसारगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। गोदान खाबुफोरबो सोमजिगोन। खामानिनिफ्राय मुलाम्फा जायो आरो नोंथांनि खस्थ'आ बेयाव बिहोमा होदों। गोजाननि जायगाफोरजों सोमोन्दो थानाय जाथावनाफोराबो नोंथांनो मख'जाथाव मुलाम्फा होनो हागौ। जुदि नोंथाङा गोदान हाबाफोरनि बिथांखि लायो आरो आवगायलाङो, अब्ला नोंथांनि साना आरोबाव साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि ओनसोलाव दावगानो हागोन आरो मोजां रां आरजिनो हागोन। आरो नखरनि आबहावाया जोबोद मोजां जागोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरनिफ्राय मदद मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन, नाथाय समाजारि साजायनायखौ गोसोआव लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, मोनसे जिउ राहायारि आयदायाव नोंथाङा मोनसे मिजिं गोनां नोजोरजों खामानि मावथायाव गोहोगोनां थागोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव जोबोद जाफुंसार जागोन आरो मक्केलफोरजों गोजोर सोमोन्दो बानायनो हागोन। गावनि गोहोखौ फोरमान खालामनो थाखाय नोंथाङा साबसिन खाबुफोरखौ लानांगोन। नोंथांनि मान आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथाङा गथ'फोरजों खुसि जागोन आरो गावनि जिउ लोगोरिजों मोनसे आबुं जिउनि रंजानाय लागोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंथाङा रागा जोंनो हागौ। जिरायनो थाखाय थोजासे सम ला। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। नोंथांनि पार्टनारजों सोलिबाय थानाय बेले-बेजेआ दिनै जोबगोन आरो नोंथांनि मोखांआव मिनिनाय थागोन। नखरजों साना मोजां जागोन आरो नोंथाङा न'आव गोथाव जाग्रा आदारखौ रंजानो हागोन। बिमानि सावस्रिया मोजां जागोन। बिखौ बेलासियाव थाबायनो लां। बियो आरिमुजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, मानोना मोनसे गिदिर फैसालियाव दिन्थिफुंनो खाबु मोनगोन। न'आव रांनि बिफां गाय आरो नोंथाङा धोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। नोंथांनि आयआ बांगोन। गुबुन लामाफोरावबो राङारि मुलाम्फा जागोन। नोंथाङा लोगोफोरजों लोगो हमगोन। जुनिया मुलाम्फाया आइजो लोगोफोरनिफ्राय फैगोन। नोंथाङा गथ'फोर आरो नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोजोननाय मोनगोन। हाबा जायै सुबुंफोरनि जुलिनि आसा दं। लोगोफोरजों बायजोआव थांनायनि सानथांखिफोरा जोबथा बुब्लियाव बन्द जानो हागौ। नोंसोरनि गेजेराव माखासेया साबसिन साख्रिनि नेरसोन मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जागोन। राङारि बिथिङाव लासै-लासै गोख्रों जानो हागौ होनना साननाय जादों। नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनगोन। बे गोहोखौ गावनि खामानियाव बाहाय। दावबायनायनि थाखाय साना बारा मोजां नङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों ब्राउन गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि माखासेनि थाखाय मोनसे मुखुब सान जागोन। गोबाव जानाय आरो हेंथाफोराबो नोंथांखौ माब्लाबा-माब्लाबा जिंगासिहोनो हागौ। गोसो हमथा, मानोना समा एसेबां गाज्रि नङा जेरै दायो नुदों। नोंथाङा गावखौ साजायना दोनगोन आरो साहसजों मोगा-मोगि जानांगोन। नोंथाङा गोदान कन्टेक्टफोर गायसननो हागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन आरो नोंथांनि नखरारि जिउआ जिउगोनां जागोन। फालांगि आरो राङारि आयदायाव दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। माखासेनि थाखाय मोजां मोननाया बिसोरनि जिउआव हाबनो हागौ। सासे जिउ लोगोरिजों एसे जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। गेदेरफोरजों साननानै रायज्लाय। फालांगिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा सासे लोगोनि हेफाजाबजों सुस्रांजागोन आरो नोंथाङा सुखु मोनगोन। नोंथाङा मावख'आव नोंथांनि बसनिफ्राय मदद मोनगोन आरो गासैबो खामानिफोरा गोरलैयैनो आबुं जागोन। खामानियाव नोंथांनि गोसो होनायखौ लाखि। दिनै नोंथाङा मोनसे गोदान साख्रिबो मोननो हागौ। साखाफारा जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय मासे मोसौनो रुथि दौ। मोजां मोनलायनायाव जौगानायनि नेरसोनफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।